हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे नैबे लामायावनो बरायबाय नोंथांमोनखौ दाय जाहैबाय बे खोथायानो जाहैबाय मोनसे बुस्थु आरोना बुस्थु माने थांनायनि फिक्स डेट बियो जाहैबाय 12 तारिखआव डेट फिक्स जाबाय नोंथांमोना बुंहरनाय लेखा आरो माखासे गोबां मानसिफोर बुंगासिनो जोंनाव फैसा गैयाबाबो जेबो नङा ट्रेन भाराखौ आं होलांगोन नोंथांमोना आंजों बुंहरबानो जाबाय मोजां मथन रायलायहरबानो जाबाय बास नोंथांमोना फैसा जेब्ला बेथन मोनगोन अब्ला आंनो होफिनबानो जाबाय नै लोगोफोर आङो दखानाव थांदोंमोन आङो मा लाबोखो होनबा नै फारलाजि दङ दादागिरि दङ मेगि दङ ओमफ्राय सयाबिन ओमफ्राय मटर आरोना तो लोगोफोर आङो लामायाव थानायनि एबा दालाङाव थानायनि जाहोनफ्रानो जाहैबाय बिराद बरिया मोनो आङो माने लामा जोंनि लामायाव नै ओरैजाय सिंगां बिफां दङ बरियानो आरो ओरै फांसेथिंबो ओरै फारसेथिं दङ ओमफ्राय नोंथांमोना मोनसे प्रमोशन खालामदों जानो हागौ बिदि सानगोन आरोना आङो खुनु पार्टिजों लोब्बा गैया माने लामायाव बेफोरबायदि लिरनानै दोनदों बेयो आंनि थाखाय जेबो आंहा पार्टिजों लोब्बा गैया नोंथांमोना साननो हागौ लामायाव बिदि लिरनायखाय खेबदों खोमा सानदों नङा बिदि नङा आंहा पार्टिनि लोब्बा गैया अगला मानसि हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद न'आव संफ्राम दं बिराद गोरा आरो माबा बायदि खायबावनो ओमफ्राय हा बेखौथ' जाया लेबा सुकुर नै लोगोफोर जोंना खुमब्राया ओरै गासिबो दंजोबोआनो नै नांगौबा कन्टेक्ट खालाम दा बसा हाग्रायाव दै हाग्रा लामा सेरथार जानानै न'आ हाइरड सेरथार ओमफ्राय हाग्रा एवगासिनो बेयाव सिगुन माबा माबि बिफां दं ओमफ्राय बेखौ माने हाग्रा जानायखाय एवनानै होदों आरोना ओमफ्राय आंहा ओरै केमेरा खेबग्रा आरोना ओइ बाव बेरे दंमोन बेरे जावबाय दा लोगोफोर आङो माने गामिनि एसे खामानि मावदों आरोना नै माने रायजोफोरा लामायाव अन्थाइ गारदों आरोना बेखौ एसे सनख्लायफैदों मावगासिनो नै मानसिफोरनो तेला गोलोमजोब्बाय नै ओइसिबां लास बे जोंनि न'मोन आरोना फुराना न'मोन ओरैनो मानसिफ्रा बिराद बुरजा मावगासिनो मा बुस्थु माबोरै लाय ओरैनायलाय ओरैनायलाय जाया आंजों बिसास गैया
बिराद बरिया नुबाय लामाखौ अन्थाइ गारनानै दाहा मा होनो अन्थाइ जावखानानै जुब जुबनानै नै बेदरा होबाय जों संसिगोन बायदिजाय मानसिफ्रा नै मस्ला एरख'गासिनो बयबो आराम जिरायनानै जानोसै एबार संगासिनो नैलायथ' लांथिया बाला दा नै संखांबाय जाखांबाय मोनखांबाय होबाय जाबाय गावनो मानसिफ्रा गोजाबो रुना होग्रानो नुबाय लुना होग्राया बेसेबायदि आरामसे जागासिनो दा जाखां लोंखां फैबाय आरामसे नै एसे माबायाव पेकेटाव बेदरखौ लाना फैबाय आरोना ओंखाम जाहैनोसै आं लोंनायावलाय बेसे लोंबाय थानो खापसे लोंनानै फैबाय र' आं मोनसे खोन्थानो नोंसोरनो नै ओंखाम संनायाव माबा रिल्स बानायगासिनो ओंखाम संनाया बिदि जायो रिल्स बानायगासिनो दावदैयाबो दैस्लुदों थालिर आलु फानलु फान्थाव बायगन बेखौ रांनो थादो फाग्लासो हिनजावा दै लाबो दै मा दै जाबाय थायो नो आयौ एथ' बुरजा दै आं इसेल'सो गिलासेल'सो लोंनो बिदोंमोन दा एथ' बुरजा दै मानो लोंगाबाय थादो बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।